दिनै बे साम'खा रिभारखौ बिथाङा जोबोद गोदोनिफ्रायनो बुंनो थाङोब्ला 5 बोसोरनि सिगां बे नाजायै नाजायै बिथाङा दिनै साक्सेस खालामनो हाबाय। दा बिथाङा दिनै साक्सेस जानायनि सायाव मा फोरमायो बिथाङा बिथांनिफ्राय मिथिनानै लानो आसा जों जे बेखौ एसेबां खस्थ'यै नाजानानै दिनै जाफुंसार खालामनो हाबाय बिनि सोमोन्दै मा फोरमायगोन? फोरमायनायाबो आजि 5 बोसोर बारलांबाय बेखौ नाजाबाय थानाय जादोंमोन जायगानि ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय बा जायगानि ओनसोलनि मोनसे गोरिब गुन्द्रा खामानि मोनजायै मानसिफ्रा जाहाथे जोङो बे खामानि बटानि गार्डेन बा पावार गार्डेनखौ दैखांनो हायोबा बे जायगानि मानसिफ्रा सुबिदा मोनगोन एसेबाबो गसंनानै थानो हागोन बेखौ साननानै बे खामानिखौ आवगायनाय जादों आरो ओरैनो मा फेसिलिटि खालामनाय जादों? बाय फेसिलिटिया एखेबारे जायगानि उन्नतिनि थाखाय बा जोंनि बड'लेण्ड एरियानि मिसन ग्रिन बड'लेण्ड जेरैखि थांखि लादों बे हिसाबै जौगाखांनायनि लामा लोगोसे बे ओनसोलाव जौगाखाङोबा जायगानि खामानि गैजायै बेखार मानसिफ्रा गसंना थानो एसेबाबो सुबिदा मोनगोन बे हिसाबै बे ओनसोलाव खामानिखौ मावनाय जादों। दा बिथांनिफ्राय मोनथिबाय गय जरा फाथै जरा होनानै खुलुमनाय जाहैबाय दिनैनि बे अपेनिं खालामनायखौ। बे जाहैबाय साम'खा दै दैया बे प्लास्टिकआवनो लानांगौ बे बिबारखौ नांखाला ना साम'खा रिभार आइ आफा बटानिकेल गार्डेनमोन नामा? बाहाय होदो ओमफ्राय बेजों सारदो दोनथ'दो। औ आंबो दा सारनांगोन ना। साम'खा बिमा जेरै आङो सा सानजा साख्रि दोननानै दा बे साम'खा बिमानि खाथियावनो बा रुगुङावनो मोनसे बटानिकेल गार्डेन बेखौ टुरिजिम बानायनो नागिरदों। दा बेवहाय दिनै अपेनिं खालामनो नागिरबाय बे अपेनिं खालामनायाव जेबो उसुबिदा हेंथा हेंथि जाबानो लाबोनो हायोबा बेफोरखौ हायो। बिनि उनाव बे नोंनि खासावनो बिफां सावनो गुबुन गुबुन सुबुंफ्रा फैनानै रगिया दिबा बायदिसिना बे दुगैनायखौ जेबो उसुबिदा गैयाब्लानो जाहाथे दै मोजां खिनानै थांनो हायो बा आइ बिमा साम'खाया बोर सारस्रि हरो बेखौनो आङो दिनै बे आर'ज गाबनाय जाबाय। बेनि दिनाव जों बेफोरबायदि आइ साम'खा बिमाखौ आर'ज गाबनाय जायोदि थांनानै थायो बा मानसिफ्राबो फैनानै नोंनि थाव फैनानै आराम जिउ खांलांनो हायो जेबो खैफोद गोग्लैगोन सोरबाफोरा जाबाय हा नोंखौ दे औ दे दे औ दे जाबायलै जाबाय क'क्राझारनि एरियाफ्रा लोगोसे बे जायगानि थानानै मोजां फरायसालियाव थांनाय लोगोसे रायजो राजा थांनाय बेवहाय जों बे जायगायाव मानो लेंहरदों बेनि सोमोन्दै आं एसेल' खेंफोरथि होनानै बे खिथाखौ हास्थायनो थाखाय आङो खोथा जादों मा बेवहाय जोंनि मिसन बड'लेण्डआ आगोल जों जेथुसेमोन जेथुसेयाव दा खामानि गैयैयाव जोङो उफाय गैयैनि माखासे खामानि आबादफोरखौ बबेबा जोंनि मिसनजों बड'लेण्ड नाम लानानै बे बिटिसिनियाव बबे बबे जायगायाव मा मा प्रजेक्ट लाथावनो हायो बेखौ जोङो लानो थाखाय आखायाव लानानै मिसनजों लानाय जादों। बेवहाय जोङो थ्रिसुसो दं आगोलाव साख्रि गैयामोन दा माखासे ओमफ्राय सरकारा आसाम सरकारनिसो साख्रि मोनबोदोंसो दा जोङो साख्रि गैया खालि 13 दससिम दंसै जोङो गैलायानो बिराद आं बादि फरायजोब्बाय आरो बिथांमोनाबो ओंखारनो सापर्ट जाबाय दा आंनि गोनां मानसिखौ एखमबा लिंना लाबोनो हायो। ओमफ्राय जोंना जोंनि उद्देश्यआ जाबायमोन सारा बिटिसिआव जोङो गिदिंनानै बबेबा बबे जायगायाव मा होनानै जों जायगानि गैयै खामानि गैयै मानसिफोरखौ सुफुंबोनो हायो बा गसंहोनो हायो एसेबाबो राहा होनो हायो। बेबायदि थांखि लानानै जोङो बे मिसनखौ बानायनानै जों
이런 하루가요. 사목을 미시고 하루원 파트만에 뭐해 저게 또 반성 내자는 거지. 여보해 내 하루원 근데 시바부 파만에 하고 했는데 내 피방가 이래가 오실래게 이거 쉽게 거기 산다. 원래 제 가게 나도 이제 아까 설명을 해야 되는 거 보고 있는데 이런 거 이제 하나 그 사고 하시고 계속 파도가 되는 거지. 내가 아래 배우 타이 왜 보이라 잘안 봐. 뭐 잘안 봐. 그 쉽게 살아가 파서 살아가. 그래도 살아가네. 그 사람을 또 찾아보고 말하네. dia kita ini bagus juga dia orang ini kerja dia bukan jadi itu sangat ada jadi bagus juga jatuh siapa pun dia jadi korban apa pun dia jadi dia pasti kami itu sangat ini kawan berkuasa hanya tu tengah sini baru tengah ini jadi kerja bukan ini jadi kerja asyik baik pun asyik itu orang bisa kerja jadi lalu kawan aja aku juga soal juga 이 파르면이 막하는 냠도 메르고 하나네 에그리먼트 하이게 나기 에그리먼트 도로 치리 비쇼하고 이 파르면이 와 엠브레지 거기 손에 봐봐 이세 알다 엠브레지 그 마키아잖아 거기에 가면 바가니 잡아있다는 잡아 가시버리 거기지 마마 그런 거 같아요 이 표시하지는 그다음에 내가 거기에 우리 가면에 이거 저게 거의 봐봐 무슨 시포리 바디가 알고 우리 가면에 다 타이 피샤 고지의 공동의 파이파 또 수사들이 이거보다 나는 지금 속하는 그걸 나하면 이거 어디 연락이 되기가 너무 같이 타지 대비 요즘 있어 그래 나중에 보라니 그 같은 나중에가 저로 खाली फोन 산다 그런가 내려오 좀 나이가 차이도 그거다 이거 실은 봐 보라니 가지고 가시고 싶어도 보라니 가지고 비주고 인버널리 세바이 저 뭐해 이제 사이코시를 플라는 가이 거기가 가지 이렇게 보면 처음에 나오는 거 너무 잘하는 우리 방법 방식 가이 이제 비니 시식식 콜 방법 가이지 말을 잡아 보라니 같은 앞에서 말이 그 사다이 이제나 비시니까 이번에 풀라 시바세 타이 초이바세 타이 보시시 타이비도 틀리라네. 이 틀리가지고 불가리 그 전화로 වෙන고. 아니 그걸 말은 풀방으로 오지라고. 이 풀방아 잡아 타이바 왜 얘라나 배가나 이거가 빌려. 어느 하베 지금만 통으로 올려. 그리자이 나네. 제국가게 처음부터 불가야. 아니 이 풀로 보시게 되고 가라네 이거 단다. 소배랑 버타 말하게 가. 이번에 이제 비전 포함을 하면 내려오나이 वर्ल्ड में ऊपर बैठा ही मोटा नहीं रहते हैं तो फ्लावर गार्डन को ये सभी भी देने को आए एग्जीबिशन को हाई बन गए ये कितना बहुत अंदर है चाइनीज का पुलिस स्टेशन ना बीजिंग लगे जगह जा थोड़ा निकल जाते ना फ्लावर गार्डन ना क्या घर बने लगे ऐसा नहीं कोयल सारी बाबू बंसी ना बोल रहे इनमें हमला नहीं सारे सारी लोगों को सब तो पर्सनल जगह पर लगे हमारे अपने को मिला जाओगे जल्दी धीरे धीरे मिला रहा हूँ तो मैंने को हमें जब नेक्स्ट को पहला बता जो वो बात 저게 고려 디스트릭 바나가네. 고려 디스트릭 바나가리마 저게 하나 디스트릭이 고려 디스트릭 버게로 아주 하나의 마마동 이네가 가제 시키시다리 코 보달리 이코 필미 어제지 도쿠멘터리 바네 나가네. 비즈니스 쇼고 저게 시기 전에 파는 솔라 호바이 내가 지오 보도가 가바이 아까는 이제 두야제 포시 돌아네. 두야제 포시 좀 이제 시작하면 나오고 왔지. 모두 고라서 보도하는 거 신초리 호 내지 기자만 니키가만 보면은 신출이 잡으려고 이게 마음 프로텍션 자기에 토리지 하려고 프로텍션 자기에 에코 토리지 하려고 프로텍션 자기에 정신 잡으려고 풀타면 많이 잡으면 하나 다 나가면 일로 아래 가면 잡비 셔베 좀 프로그램을 가면 연이 18소서로 저기 프로그램으로 피시식 차라 이 쇼치가 야 그냥 뭐 시아가서 이벨 산도 이걸 가면 야 하이버 사라 저기 보모로 사도 이제 또 나를 심도 보고가 리스트 잡아가지고 또 올라가 डेभलप खालामनो हाबानो जाबाय ओमफ्राय जोंनि बर' हारिखौ बेबायदि खालामनानै समायना रमायना खालामनो हाबानो जाबाय बे जोंनि थांखि दा बेखिनिखौनो बुंनानै आं जेरै थांदों आं इखौ साथ'रा 아들이
आइ आफा सामखा पार्क 1 बटानिकेल गार्डेन इकोटुरिज्म जे जननि जे हाबाफारि एबा दिनै बाव लांगोना बेखेवनाय हाबाफारि बायनो जाफुंसारनाय गारबारि आरो गौरां रेन्जनि रेन्जार नोंथां बेजों लोगोसे आइ आफा सामखा पार्कनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो मानगोनां रायजो राजाफोर आंनि पिपल हान्जानि दैदेनगिरि नोंथांमोन बयनोबो आं बे समाव आंनि खुलुमनाय सिबिनाय बावहरदों नोंथांमोन बयनोबो जों दा मिथिनो मोनबाय जे हल्टुगाव फरेस्ट डिभिजननिफ्राय गासै मोननै जायगायाव 5 हेक्टर करि मोननै प्लटखौ बिथांमोननो बटानिकेल गार्डेन खालामनो थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय एलटमेन्ट होदों एसे आगोलसो बे मिथिनो गोनां फाउन्डार होननानै सिनायथि होजानाय बिथाङा जोंनो माखासे बाथ्रा फोरमायदों बिथांमोननि लानाय थांखिखौ जियानो जाया मानो जेब्ला बटानिकेल गार्डेन होनना बुङो अब्ला बेवहाय गुबैयै जोंनि साइन्स स्टुडेन्ट जायफ्रा बटानि साबजेक्ट लायो बिथांमोनहा बांसिन बेवहाय फैगोन रिसार्चनि थाखाय गुबुनफ्रा नायनो फैगोन खिन्थु जायफोर बटानि साबजेक्ट लानानै फरायो बिथांमोनहानो बांसिन रिसार्चनि खामानिनि थाखाय फैयो जा एसे हाग्रा दंबावो बेखौ जों जेरैखि जाया संरैखा खालामनांगोन रैखाथि होनांगोन जों हाग्राया जोंनो मा होयो हाग्रा थाबा मा लाब जागोन होननानै सोरबा सोरबा बुंनो हागौ नाथाय हाग्रा गैयाबा बे जोंहा मा जायो बेखौ जों लासै लासैबाबो एसे बुजिनो हमदों मानसिफोर जायाखै स्टेट गभर्नमेन्टआ लिरना हरदों आंनि दाबिनि सायाव जे बियो साबजेक्ट टु बिटिसिआ जुदि प्रप'जाल हरोबा बेखौ नायनाय जागोन होननानै डिपार्टमेन्टआ आंनो लाइजामजों फोरमायदों बे हिसाबै आंबो नाजादों जे मा खालामनो हायो बोरै खालामजायो डिग्री जारबानिफ्राय लानानै सरलपारासिम हिसाबै जोंनि समाज हारि सिबिन फोसाबनायनि खामानिफोरखौबो जों थैजों मावलांनांगौ लाव बुङाजासे आं बयनोबो आंनि साबायखर बावबाय आरो जायफोर बे बटानिकेल गार्डेनखौ बहाय खुलिबाय बिथांमोना जाहाथे मोजाङै मावलाङो खावलायबाय आरो बिथांमोननि साननाया जाफुंसार जाथों बेखौ मिजिं थिनानै आंनि फंनैसो जाबाय